नायनांसिगोनसो खोमालै मानसिखौनो दाबो सफैला आरो नाथायथ' ओमफ्रायो थुनथुलिया मन्दिराव फैनो होनबाय थाखायोमोन ना गोसोफ्राबो असान्ति जाबाय थायोब्रा दिनै एसे स्रां मोनोना बेफोराव फैबोला बेथ' आं फट'आव नुनाय आंखोलानोलै ओमफ्रायथ' आन्टि थुनथुलिनि नामबो बुंदों बे मा बेजोंनो फैखादों होमबा बेबो दानो सानसुं रायलायखादे बे ओमफ्रायथ' बेबायदि बारे बारे सम मोनबाय थायाना जेरैबाबो आं थुनथुलि आन्टिखौनो लोगो हमफैखादोंमोन ना दसे नेनि र' बेखौनो लोगो मोनखाबायबा सोर गथ' जाखो बेलाय ओमफ्रायथ' आंखौ दहायनिफ्रायनो नायगासिनो बे गथ'आबा एसे प्रब्लेमावसो दं नामाबा रायलायहैनि र' आङो दहायनिफ्रायनो नायगासिनो बे आंखौ बाबु नों बेयाव हारसिं मा खालामबाय थादों बेबो दाबायदि टाइमाव ओमफ्राय सोरजों फैदों नों सोरबा फैफादों नोंजों गैया रावबो फैयाखै आंजों ओमफ्राय नों मन्दिराव माने बोथोराबो गाज्रिना एसेबाबो नों न'आव थांदो थां आं न'आव थांनो हाथ'नाय नङा मा नाथाय मानो आइ मिन खाथिबालाय बाबु नों जोंजों थांफानो हागोन ससे न' थेंक इउ आं थालाबायो बेयावनो जेराव मेरावनो मा नाथाय मानोथो जेराव मेराव थानांगौ जाखो बाबु बिदिथ' हामा नङाना मानोना डाइरेक्टलि सोंबाथ' अके ओमफ्राय नों बहानि बाबु आंखौ माने नों खिन्था नों बहानि आंथ' बे खाथिनिनो बेहाय नों हारसिं फैदों नङा सासे लोगो दं बेखौ नेबाय थादों आङो आन्टि दङ नालाय बेखौ नेदों आङो फुजा होदोंना सिङाव अके मानसिखौ नायग्रोगोन आं माबायदि ओमफ्रायसो माबा डिसाइड खालामगोन आरिसान औ थुनथुलि आरे सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय फैदो थांसै नैबे बाबुजोंसो दसे रायलायदोंमोन आं थुनथुलि आन्टि ए बाबु नाथाय सोर जाखो बेलाय आं मानसि आयु गथ'आनो माबोरैहाय बियो आंकोल बे नोंनि वाइफ बे आंनि औ माथो जाखो ओमफ्राय गथ' ओइ सान फैदो थांसै माथो आरो सोरजों रायलायबाय थायो गावहाबो थुनथुलि थांसै र' मा थांसै थुदो आरो मालायालाय मा गथ' थांगोन मालाय बिहा नङा गथ'आ रावबो गैयानो बिहाबो मा रावबो गैया जालाबायनांगौलै हो होरलाय आं सोंनो अके दे होमबा आन्टि बाय ओइ गथ' नों मानो बेहाय दासिमबोहालागै थाबाय थादो न'आव थांदो नोंनि मामि पापाया बिराद सिन्था जाबाय थागोन ना सिन्था जानो थाखाय रावबो गैयानोबा मा अके बाबु जोंहाबो थांनायनि सम जाबाय नोंबो न'आव थांदो दे आरोथ' मोना बिदि थानाङा होनना मिथिया नामा नों गथ' नोंनि मम डाडनि एड्रेसखौ हरनाय आं बुंहरनि न' थेंक इउ आंबा जानायखौनो खुनुरुखुमसो जायो मा औ आइ मिन आंहा रावबो गैया आरे ओइ गथ' र' ओइ बाबु र'लाय ओइ सोर गथ' जाखोमोन बेलाय हो जानोथाय सोरबा गथ'आ बे मन्दिरावनो थायोसो बुंदोंमोन बेथ' गथ'आलाय अनाथ आश्रमनिसो ना मा जाखो ना सोरबा मावरियासो जाखोबा मोनथिया दसे समावनो बोरैबा एकदम सिनायनाय बायदि मोनलायदों गथ'खौनो ओइ जाम्बा मा सिनायलाबायनांगौ नोंलाय बेखौ दिनैसो लोगो मोनदों आरो अबेबा बिदि गथ'फ्रा सिखावबो थायो दे आं बुंखाबाय आरो खायसे बिदिनो मन्दिरफ्रावबो थायो आरोना बिदिनो गोबां दङ बोरैबा सानबाथ' दुखु मोनो बेफोरबायदि गथ'खौ हारसिं हाला गोदाव सोराव नुबा नाथाय खाफालानो खायसेना बिदि आरोना मा बुंबावनो गासैखौबोथ' नायजोबनो हायाना बेनोथ' आरो दसे रायलायनायावनो बोरैबा मोनलायदोंलै मा बोरैबा मोननांगौ जाखो थुदो थांनोसै थुदो होमबालाय सान दसे हाथायाव हाबलांसै दे जागोन दे ओमफ्राय थुनथुलि माथो गथ'खौ नायनायाव बारा आलाय सिलाय बायदिबो नुवा माथो ने आरे बाबा नोंलाय मानो एसे सानबाय थाखो दे सान बुहुमाव गोबां बिदिनो थायोना गासैखौबोथ' जोंबो सानजोबनो हाया नङा थेवबो अनखांखां माबा एसे होलांजागौमोनदां ने नङाबा ओंखाम मोजांफोर जाहोजागौमोन हटेलफोराव रेस्टुरेन्टफोराव माबाफोर मेथाइ गाव मा जायो जानायालाय जाजायोमोन हनै मालाय गावनो खारलांबायबा बेनो आरो बाद होदो दे मालाय गाव मोनथिसिगौ आरो थुदो गावबागाव किसमोनसै
ओमफ्राय सान नोंनि आंनि जोबोद मोजां मोजां बोर बिबाय आङो नंगौना? ओं नङाबालाय माथो दा फाइसेलासो जाफुङोना होआ आंथ' बोर बिनाया बिबाय आंथ' गोबांनो माने बोर बिनायफ्रा जाफुंबाथ' मोजां मोनगोन माथो जाफुङा जानो दे गोसो गोरबोनिफ्राय बिनाया जेब्लायबो जाफुंखायो दा ओं ओमफ्राय थुदो थांसै ना बेवहायनो संसार जानोसै नङा दे थांसैथ' नों आंखौ सिनायाखै आरो थुनथुलि आन्टि आंसो नोंनि जिउखौ बासायदोंमोन ना दा आरो नोंखौ लोगो हमनो फैखादों आङो साननैसो उनाव नोंजों मोजां लोगो हमफिनगोन आङो नङाबाथ' हरखाबै सोंनायाव मालाबाबो आंनि फिननायखौ मोननाय नङा आङो साननैसो नेथ'नांगोन अलं एबि आबा एबि आरे गासिबो न'आवनो नायजोब्बाय आं बहा थांमारदों बे गथ'आलाय एबि आयै जन एबिया बोरो नुदोंना नों नुवाखैथ' मेडाम आरोथ' दहाय आं माइकेलजोंसो नुदोंमोन दा माइकेलासो माबा मोनथिगोन नामा मा गथ'आलाय बहाबासो ओंखारलांखो ना माखो बेलाय जोंथ' गामियावसो थांनो नागिरदोंमोन जेबो सिन्था खालामनाङालै मेडाम फैखायो बिबाबियालाय बहाथो थांनो ना जन बिदि नङा दिनै आरो बहाबासो थांनांगौमोन बे मिन्थिखानानै मानो ओंखारलांगौमोन बेखौथ' आं मिथिला मेडाम अब्ला नोंसोर नोजोर होनो हायोमोन ना बा बेखौ नुदोंबा नोङो ओंखारलांनो आंनो खिन्थाफैनो हायोमोन ना अ गड एबि आबा बहा थांखो नों माइकेलाबो फनखौनो हमला बेफोर नोंसोरनि लापरवाहियावनो जादों एसेबो नोजोर होनो हाया नोंसोरो मानि थाखाय थादों बेयाव आरो बे माइकेलखौथ' र' फनानो नांबोला बहा लांखो बे आंनि फिसाखौ आइ एम सरि मेडाम नाथाय र' आंबो फन खालामगोन माइकेलखौ खबर लानि जास्ट शाट आप दासो ना अखा हाखांनानैसो दा आंनि बाबायाबा बहा दङ बेखौ मोजाङै खबर लाग्रो बहा थांखो नों सना नाथाय जेरावखि थाङा मानो बोरैबा गिनायसो मोनो आङो हा बोरै जानांगौसै आंहासो बिखाफ्रा ख्लाब ख्लाब मोनलायलायगासिनो बेबाहा माबोरै जागोन मोजां जागोन ना गाज्रि जागोन रिजाल्टफोराबा औ मादै मोजाङानो जाखागोन बियो औ आयै हामानो मोजां जाया जानो मोजाङानो जागोन दे हा मोजां जाबाथ' मोजांसै नाथाय मानसियानो फनजोंल'सो थायो बिदिखौ एसे बोरैबा दाउटसो जालायलांदां टेनसननो दे नायल' आयै मोजाङानो जाखागोन बियो बाबुना औ दा जावैसोआबो नायसिगोननो गावहाबो फरायसालियाव थांग्रोबाय दे मादै मोजां डिभिसनावनो पास जाखागोन बे जोंहा राजाया मिस्थिनि जगारल' खालामखादो नोङो मा मिन्थिबावनो मोजांखौथ' जाजानो लुगैयो र' गाज्रि जाबा हले आंथ' बुखागोनहाय सिगां समावबो फरायनो थिनबा मोजांखौनो फरायनो गोसो होआमोनथ' जेबो नङा दे आयै नों बांद्राय साननो नाङा जोंहा बाबा मोजाङैनो मोजां पास जाखागोन बियो नै ओमफ्राय नोंनियालाय मानो फैदियासै बिहामजो माबाहाय आयै आंथ' लिंदोंमोन दा आरो फैनो सोलाबथ'लानो बेबो एसे खामानि मावगासिनो नालाय न'आवबो औ मादै दा आरो बिबै फिसौ दङ न'आवनो नानियाबो फैबावलायासै जोंजों आयै आबै मिलिसिया फैबा हामगौमोन दाहाय बिबथैनि रिजाल्टनि पास जाबाय बायबा मिस्थि जानांगौआनो मानो फैदियासै आंनि आबैनालायबालाय मिथिलालै मादै लिंनायालाय लिंदोंमोन मानो फैयासैबा दे अब्ला थाथ'दे बिहामजो एसे खामानि दं आंहाबो जागोन दे आयै ओमफ्राय आं दसे उन्दुनानैसो थानोसै बोरैबासो मोनबाय आंखौ नायदो नै बेखायनो आङो बुंखायोमोन मालाबा फैगोन बुंबाय आं गैया मादै दिनैनो फैखाथारोनो नोंसानाव बेहाबो नोंबोसो आरो मिजिं मा बुङो गावहाबो दे हा माथो जाखो फैनायालाय गोबावजों खनसे ओरैनो फैनानै थांखाया औ आयै दाबो नै आं एसेनो बोरैबा मोनगासिनो आं उन्दुहैना थाथ'नोसैहाय जागोन दे दा नानि मोनाबो गैथ'खाया दा फोजागोन आङो दे बिहामजो जेबो खामानिबो मावथ'खानाङा आरो बेफोरबायदि हालोदावलाय औ दे आयै दे आबा थेख्लानि रिजाल्टआथ' बोरै जामारगोन एकदम सिन्थायासो हालाहां जेब्लासिम रिजाल्ट मोनागौमानि आंबो जानो लोंनोबो सुखुथ'नाय नंलाहाय मोजाङै मोजां पास जाबालाय हामगौ आरो गथ'आलाय ओरैनो बुंदोंमोन गावथ' फरायनायखौबो हादों मादों दिनैसो मोनथिसिगोन दा बेथा हे आफायसो आंनि फिसालानि रिजाल्टखौ मोजां खालामना हरदो दा आरो गथ'आबा बोरै होखो सिगाङाव जि फरायनो थिनबाय थाखाथारोमोन आङो
मोजां गोसो हो आबा गोसो हो बुंबाय थाखाथारोमोन आं बिब'आ मालाय हनै गोदो फरायनायाव मोजांथारमोन दा फंबायनासोबा बोरै जागोन र' नायनोसै दा मोनथिखागोन ओमफ्रायथ' मिजिं आं दिनै जोबोद माने आपेल आंगुर बेफोरबायदि जानो लुगैदों नों दायो लायना फैदो दसे दे होमबालाय जागोन दा लायना फैगोन आङो नाथाय मामि मिलिसाया फैबा मोजां जागौमोन खालि मिलिसा जालायबाय बिना आरो सानसे गावनि फिसाखौ नुवाबा माबा जागोनखाय दे बिदिबा दसे उन्दुनो होननाया नों उन्दुथ'दो नानिमोनबो गैथ'खाया जागोन दे मिजिं जागोन आरो जोंनाबो बिबिया फैनो बारा गोबाव गैला औथ' रानि ओमफ्राय आंबोथ' नेना दंखायोना बेनोथ' आरो नों मिलिसा बायदिनो अनगोन ना जोंहा फिसाखौ बेबो माबा सोंथि जाबायना अनगोनथ' मानो अना जानो औ मिजिं आरोथ' जेबो अननायखौ खमि होनो मोननाय नङा आं जेरै मिलिसाखौ अनो नोंबो बिब्दिनो अननांगोन दे जागोन दे आरो फैनोथ' होग्रो जोंहा बेबिखौ आं दसे उन्दुहैनोसै दायोथ' ओमफ्राय जोंहा बाबुनि रिजाल्टबो मोनसिगोन बेनोथ' मेथाइ मोनजासिगोन आरो औ जेब्ला आंनि गथ'फ्रा फैखासिगोन अब्ला मिलिसाखौलाय आरो मा जेबो नङा दे मिलिसाखौबो नाङा नङा नांगौ आंनियावनो खामानि फैगोन आंनि गथ'फोरनि खि हासुदै माबा माबि सुबाय थागोन आरो बियो गोदो आंहाबा खम खस्थ' मोनदों नोंखौ मिलिसा दा आरो नोंनि बारि एबार नोंबो आगैफोरखौ एसे केयार खालामदो आरोना अनदो बिनिफ्राय नोंनि आफायाबोथ' आरो आंनि गथ'खौसो बांसिन अनगोन बेनो जागोनदां न'आथ' बेखौनो बायदि मोनदों ओमफ्राय मानसियासो दंना गैयाबा गाबसिनायना नायनोसै र' लोगो मोनखागोनदां जेन'बा जों दाउखौ मोनाबाबो बिसिनि न'खराव जाय दं बेजों रायलायगोन आङो आरोथ' आं थांफिनखाया जों दाउ नों आंखौ जेखि खालाम मानो अब्लाबो न'आव सोरबा दङ ना जों दाउ मादै न'आव सोरबा दङ ना आयु हाब मागि फैबायसो नामासै रनाय सोर फैदों औ बियो सियर जोंदावनि बिमा जागोनदां नाथाय आं मा होनना रायलायजेनबावनो दे आयु हामाथो गोनो गोथोनो दा सोर जाखोसै नै हा सोर जाखो नोङो ना जोंहा नानिनिसो लोगो जाखो मादै जोंदावा न'आव दङ ना आयु हाब आंनि आफा सनाखौलाय मानो सोंफैलाबायखोसै बेबो सोर सिख्ला जाखो नामा ओमफ्रायथ' आयु बेगबो लालायबावदोंसो माथो हाबाब बैसागुनि खारसनसो फैखो ना माखोसै आंनि फिसालानाव ओइ हा सोर जाखो नोङो हा सोर सिख्ला ना अखा बोरायनि लोगो मादै नों प्लिज अननानै जों दाउखौ लिंहरनाय आं अखाफोरनि लोगो नङा जों दाउनिसो मा बेबायदि मोजां बोथोराव हा आंनि फिसाखौ नागिर सोर जाखो नोंलाय बेबायदि फैनाया आंनि न'सिम आरो जुदि खोथाया बोरैबा खेंख्रा खेंख्रिबा हिन्जाव जेरै फैदोंमोन बिदिनो उल्था गिदिंना थांफिन दे हले आरो दिनैसिम आंनि फिसाखौ नागिरना रावबो बिदि फैफेराखैमोन आरो बेबो सिख्ला मानसि आंनि आबाजों दाउआ गैया थांफिन आरो मानो नांगौ नोंनोलाय मादै प्लिज अननानै लिंहरना आंहा बेजों मोनसे खोथा दङ जियानो खोथा जाया मानो बाथ्राया खिन्थु बोरैबाबा मोनथिना लाखा हिन्जाव आंथ' नोंखौ सिनाया आरो आंनि आबायाबो सिनायखानाय नङा बियो बिदि नङा मादै प्लिज अननानै लिंहरल' ना नोंहा हामाथो इमारजेन्सि जायामोन जे बेखौ नागिरना दों आंनि न'सिम सफैदों जे नोङो दानि जुगाव फन दङ फनजोंबोथ' खोथा सावरायनो हायो अब्लालाय मानि जोंदाव बिमाया रागा खराथार नामा जाखो नांखौ हमनोसो हाबाय जे आं जोंदाव मोननानैनो फैथारदों होननानै ओरैनो रावबो लोगोबाबोथ' बेफोरबायदि फैनाय नङामोन थफ्ला थफ्लि लानानै बे बेगालाय मानि आबायाबोथ' रावखौबो फैगोन बुङाखैहाय आलासिबो सोर जायो नोंलाय जोंदावनि दे आरो जाहान गोख्रै नायदो जोंहा थेख्लानि रिजाल्टआ दले आदा दे थाब नायदो जोंहा एसे खुसि जानांगौना थेख्लानि रिजाल्टआवबो जों मोनसेथ' बैसागुखौ जेन थेन खुनुरुखुम खस्थ' मस्थ'सो रंजाबाय दा थेख्लानियावबो एसे रंजानोसै ने फासआथ' जाखानांगौ जोंहा राजाया औलाय मे फासआथ' जानांगौमोन गथ'आ र' नाथाय बोरै जागोनथाय जागोनलै बाजै जागोन टेनसन लानाङा फार्स्ट डिभिजनावनो थांखागोन बे
औ नानि नों बारा टेनसन लानाङा दे जोंहा बाबुआ इसेबांबो फरायनायाव विक नङामोन ना बेनोथ'लै आदा र' जायखिया नायनोसै र' नुथारसिगोन नै आयै जास्ट 2 मिनिटसो र' आयु बिखाफ्रासो बोरैबा आंहासो रिजाल्ट होसिगोन बायदि मोनबायहाय एबार मेट्रिकआ पास जाथारनांगौ आंहा आबाया औलै आयै आरो पास जायाबाथ' दाहोनासो दोनहरसैलां फंबायखौ औहाय आइ थुनथुलि ने औ रायै बे फनजों थायोना बियो दा रिजाल्टआव मोनथिसिगोन खामला मावना जाथोंसै हा पास जायाबा फनजोंल' थाग्रा जादोंमोनथ' बियो र' फेलल' जाथारथों एसेल' ओइ जेबो नङालै बाजै बोरैबा फेल जाफ्लांबायबाबो नेक्स्ट टाइम आरो नाजाबावदोलै नङालै मेये गथ'आ एसे फाल्थु जाहांदोंना मबाइल थाग्रा एबार जावनो मोनसिगोन र' दे नाथाय आंहा हले फोथायनाय दंखायोलै एकदमबारे फंबाया पास जाखागोन बे रिजाल्टआ मोनबाय आयै नै रिजाल्ट मोनबाय बोरै जाखो आदा हो थांखोसै पास जाखोना फेल जाखो गथ'आ फेल जाबाथाय लाथिंसिन जासिगोनलै ओजोंनो आंहा लोगोफ्रा बिगासिनोखा पार्टि औ आयै रिजाल्टथ' मोनबाय नै बोरै जाखो गुमै जोंहा बाबु थेख्लिया फार्स्ट डिभिजनाव थांबाय आयै आरोथ' लेटार मोनथाम मोनदों ये आंबो मोजाङानो जाबाय दे नानि बेथ' जोबोद मोजां मिस्टि बाजै एबारथ' गखाला ओमफ्राय जामारबायना जानबो आं नायनो आफायसो दासो गोसोआ जोबोद गोजोननाय मोनबाय आङो औ आयै ओमफ्रायथ' जोंहा थेख्लिया थारैनो मोजाङैनो मोजां पास जामारबाय दे गथ'आ दाना थाहैनो गसिगोन दे सानने ओमफ्रायथ' मा बुंबावदोंमोनलाय गैलासोहाय एबार बिनाया मिस्टिलै बाजै मिस्टि ओमफ्रायथ' दाउ खासियालाय गैला सिथारखादोसो र' मेर जागोन ना जागोन बेफोर गासिबो जाजोबगोन टेनसन लानाङा हामथारबायहाय र' आफायसोखौनो खुलुमहैजोबथारनोसै आङो आयै नै जोंना थेख्लिया सफैबायानो माथो आरो थेख्ला नों सफैबाय नोंखौ नेगासिनोमोनलै जों गथ' बा थेख्ला बाबु बा कंग्रेट्स बाबु नोंनि मोजां खौरांखौ खोनानानै जोबोद मोजां मोनबाय आयै आबासोना फैदो फै रिजाल्टआ मोजां जाबाय हामबाय दे इस ओमफ्राय आंनि रिजाल्टआ गाज्रि जानायमोनबा मा रायखुमायामोनलाय आंखौ आब'आ ओइ गथ' बाद दे दाउला खासिया एकदम गोगोम जानोसैलै जोंहा ने जागोनब्रा गुमै र' ओमफ्रायथ' साब्बास जोंहा थेख्ला साब्बास बेफोरबायदिसो जानांगौ औलै आगै मोजां नांबाय दे नोंनि गुड निउसखौ खोनानानै औब्रा सान बेफोरबायदि आरो खुसिनि खौरां बोरैथो ओरैनो जानोब्ला थांद' मिस्थि लाना फैदो औ र' लायनि थुनथुलि नाय जावैसो र' नाय आंबो थांफानि खेबसेनो माबा आंबो खुसिया हालाहाय बाबा थां दे आयै थां मा नांगौ लाना फैलै हाबाब जावैसो हामसै माजों थांनो साइकेलजों ना बाइकजों थांसै जालाहाय बिसोरजों बिखुनजोजों बिजामादैजों साइकेलजों थांबा एसे उसुबिदा जागोन खोमालै आयै बाइकजों थांसै आयु नै आंहा जोमग्राबो लायाखै र' लायनि आदा मेहेर खुनुरुखुम माने पास जासाबबायलै ओइ फंबाय खुनुरुखुम जाबावो बेनो लेटारबो मोनबावदों मालायसो बा बेफोरबायदिनो फरायनानै आवगायलांबाय थादे फंबाय ओमफ्राय दाथ' नै कलेज मोनबाय मोजां फरायबावदो बेबायदिनो औ जागोन दे गुमै ओमफ्रायथ' जोबोद मोजां जाबाय फंबाय बेफोरबायदिनो जों नोंखौ जागोन सानखादोंमोन जेरैबायदि जों सानदों बेबायदिनो नों उथ्रिनो हामारबाय औलै आदा ओमफ्राय बेखौनो आंखौ फराया होनबाय थायोमोन आं फरायोमोनथ' बाय थुनथुलि बाजै जायखौ फराया सानो बेसो मालाय फार्स्ट डिभिसन मारिलायबावो नोंसोरबा बेखौबा आरो मबाइलजोंल' थायो होनबाय थाबावोमोन आंना मोननैबो टाइम टेबोल दंखायोब्रा आब' मोनसे फरायनायबा फरायनाय आरो मबाइलजों थाबा मबाइलना बे आलदा टाइम आरे बाबा थेख्ला बिदिबा कलेज फरायनो मोनमारसिगोन ने एबाराव नै गथ' जोंथ' नोंखौ रिजाल्ट गाज्रि जाबा एकदम खामला हाजिरा मावनोसो थिनहरसैमोन मिन्थिगौ अबाव खामला मावबाय नामा आङो जानला मानला खालै औ माथो सानदों ओमफ्रायथ' दाथ' आं पास जाखाबाय एबारथ' आं बिनायाबो मोनखागोन दा आब' आयु दुगाबा गथ'आ थोद बेफोरखौ बादहोथ' लेखा फरायनाया दासो मोनसे सिरियाव गाखोजेनदों नों आरोथ' कलेज मोनदों होनना बेयाव जानला मानला फाल्थु जाबाथाय सेसखा नोङो मिन्थिदों बेखायनो आरो कलेज मोनदों होननाबो बारा दुगा जानाङा नों मोजां फरायलांखा मिन्थिबाय जागोन दे बाजै जागोन थेख्लियाबो जोंना बुजिखायोना औब्रा ने गुमै बुजिखायोब्रा आंबो एसे आब' ओमफ्राय बोरो आशीर्बाद लाद' दे खुलुमद' गथ' खुलुमद' इस नायनाय ओमफ्रायथ' मिस्टि मोनजासिगोनलाय नोंस्रासो मालाय औ माथो मोजां बोर होदै आब' आयु दे जिउआव बेबायदिनो साक्सेस जानो हाथों आंनि फंबाया आरोथ' सानसे गावनि थांखिसिम सौहैनो हाथों दे आशीर्बाद थाबाय थुनथुलिनिफ्राय आरोथ' आंबो दिनै जोबोद खुसि आंनि फंबायनि खुसियावनो ओमफ्रायथ' दे बाजै दिनैथ' पार्टि एकदम पार्टि जाखासिगोनलै औथ' आरो मेहेर
ओमफ्राय नोंबो जेना गोमै मिलिसनाखौबो लाबोनांगौमोन ना दाथ' नै बिबथैनि रिजाल्टआबो मोजां जाबावबायसो दे होमबा ना बेबायदिनो फरायनानै आवगायलांबाय था राजा औ आब' आथिं आखाइ सुहैग्रोन दे आङो दा रायलायगोन दे ओमफ्राय न'नि गोजा आलासि फैनो नागिरदों दिनै नोंनि रिजाल्ट माबाबायना एबारथ' मोजां जाबावबाय दे थांनो दे गोख्रैनो थां थ'थ' जोंहा बाबु दिनैथ' ओरैबा खुसिनि सानखा औ ना गुमै मेहे ओमफ्रायथ' बा राजा बिखाफ्रा दहाय ख्लाब ख्लाब मोनाखै बोरैबा गिनायनो मोनदों एसे मोनबाय थादोंमोन दहायो नाथाय ओमफ्राय एसे आंहा फुरा कनफिडेन्टबो दंखायोमोन आरोना नानि मोजां जाबाय दे जोंहा बाबुआ फार्स्ट डिभिसनबो थांबाय मोजां पास जाबाय औ बेनोथ' आदा ओमफ्राय बाजैया बाजैया दसे उन्दुनो होननानैसो उन्दुदोंमोन थांनाय फुजा हैनाय गुड निउसखौ खोनाबा बांसिन खुसि जाबावसिगोन बियो बाजैनाबो बेबो उन्दुनायनि टाइम नालाय